आफा खङाव सोनांगौलै नै आफा खङाव सोना ला गुदुं जाबाय मामा मैथानि न' गय बागान नारेंखल मा जानो दंजोबो आरो थुलुंसि बारि टिं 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 मामानि न'खौ नायना लादो नै बेयावनो जोङो हर थादोंमोन ओमफ्राय दायो जोङो जेंगाव मोननाव थांसै आरो लासैनो ओंखारनानै बरायनाय दंफाङा माने ओरैबो मोनसे स्वागत हाबा दंबावसो नै खाथियावनो ओमफ्राय गामिया नै बिराद गिदिर आरो बिसिनि गामिया नैबेनो सानजारि नोगोरा ओरैबायदि सानजारि नोगोर माने न' सानबाबो सानख'नो हानाय नङा माने बिराद न' दं 100 घरसो होनखादों खोमा मैयानो आयंआ 100 घरसो दंखायो सान्दुं सायबाय मालाय गुवार खानाय स्रां स्रां ओरै मामानि गारि दोनग्रा ओरैबो हाबजायो ओमफ्राय बैखिबो हाबजायो आरो ना मैथा बागान मामा मैथानाव मैथा बागान ओमफ्रायो ओरै फैबाथाय बेयाव मोनसे डाइरेक्ट मामानि फट' नुखागोन आरो ना जायखौ नुनानै मानसिफ्रा सिनायखागोन आरो मामा मैथानि न' होननानै नै एक्टर ओमफ्राय नै बियो मामानि एवार्ड मोननायनि बेयो बड' फिल्म बेस्ट डाइरेक्टर गिलिरथार नै बड' फिल्म एवार्ड 2017 बेस्ट डाइरेक्टर organized by Bordostream Artists Association गिलिरथारलै बेनिफ्राय बेबो मोनसे वाव पेन्टिंआबो मा गल लिरदों नोंलाय ओरैनो लाजा आयन राजा नोंसा बाबाखौ नों माबायदि मोनो मोजां मोनो बुगोना बुवा नोंगौ बुवाना मामिया बुयो मामिया बुवाना मामिया बुयोना बुखायाना ओंखाम जाहैदो दे ओंखाम जानोसै जोंहाबो दै गुसुआव नावलियो आफा खङाव सोनांगौलै नै आफा खङाव सोना ला गुदुं जायो होमबाना बिदिखौ आफा खङावसो इयाव सोना लानांगौब्रा जाबाय ओइलाय जाबाय दा फैदो एसे खैथायाव गयो स्कुला स्कुला खैथायाव गयोलै माबा 1टासोआवसो गयो 1टासोआवसो होमबाबो जोंना 11टायाव लिखाङा जोङो ओमफ्राय मामिना 1टानिफ्राय फैयो मामिनि स्कुलाव नामा ओइ फुरा हौवाफोर गोजा हिनजाव गैया होमबा सिख्लायानो गैथारा नोंसिनियाव दङ खम स्कुल लांसै एगजाम दं आयंआ सिखाजोंसो हायो सबजोंनो जायो होनदों आबैनि गिदिर नायो आजा आबैनि गेदेर जानो हाबाथ' हामगौमोन
जास्लाबाखैनो मानसिया नोंना बेसे दा बैसो सोंगासिनो नालाय 64 64 होथार ओइ आबैना बांसिन माथो आबैया देरसिन आख' देरसिनाखौ आब'आ बिब' आबैया बिब' मिथिबाय माबायदि माबायदि सोंदो माबायदि गिदिर बुङाबा दिदिया जेरै नोंनि गिदिर बिदि अ इदि दा आबैया 70 60 बारलाय आबैया गोदोनि मानसि दाबो ए आयं मामा मैथानि बिमा आरो इयो मामा मैथानि फिसाला नो खाथार दंबालाय दिलै खुमब्रा दंब्रा आदिलै फुंनि आदार होनदों नै मायो माबादों नाबा नागरा देबादो माया होनदा इयावनो होदे लाख'लायसै ओंखायनो बुङा आलु बेबायदि भाजा जानांगौ थोरसिया खोथा जाबाय दे नाफाम लाफा आलु भाजा बा बुरजाथार संबायलै फुङावनो टस सुग्राया खोबसि जालायनानै मा खालामदों माने दाउ खावदोंमोन दाउ खावनानै गोदाखांबाय दाउखौ ओमफ्राय दा खाम माइ जानानै जोङो रुगोन आरो माने जोङो खामखौ माइ जानोसै मुला मैद्रुजों रोखि एसे होदों मुला मैद्रुखौ ओमफ्राय बयलार माइ खावनानै ओमफ्राय खाम माइ जानानै उन्दुगोन आरो माइ हें ह नुकु पुनुति निङायोहि हायाङौति नाकुनुं पुला पुचियाग ताम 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 तामब्रिं लाचिनि कोनिया खुगाजोंसो खनदोंना सालायजोंसो खनदोंलै Nyawa nyane poni tum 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 puangana ayo hiang WhatsApp-आव मेसेज हरदों ai lang puni pang ni nukunda ang tudrila pendong kang ni nombrolot जोबोद मोजां खौरां होननाय जादोंमोन सालायजों खनखोना खुगाजों खनखो मामा अनजालि नों आंनि जिउनि मुख'नो हाहि टपलि नों सांगिया नुफिनदों ट' माकुम फुर आंनि बुंग्रा खनसे खनखांबा जाफिना जाफिना ना